धेमाजियाव 16,000 सुबुंफोर आरो गं 69 नखरफ्रा दैबानाजों भुगिनांदों। गोबां न', लामा, रेल लामा गासैबो दैबानाजों लोमदों आरो खहा जादों। गोबां नखरनि सुबुंफ्रा दैबानाजों भुगिनांनानै हालाय-हाफाय जानांदों। दैबानाजों भुगिनांनायनि सोमोन्दै हम मिनिस्टार अमित शाहया धेमाजिनि दैबानाखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानियाव खौरां लादों। सरकारनिफ्राय गासैबो रोखोमनि अनसुंथाइ होनायनि खोथाबो होदों। दैबानायाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय सरकारनि फारसेनिफ्राय गासैबो रोखोमनि मदद होनायनि खोथा होदों। गाहाय मन्थ्रिया अमित शाहखौ रायजो राजानि दैबानायाव भुगिनांनायफोरनो रिलिफ एन्ड रिहेबिलिटेशननि थाखाय राहा लानायनि खोथा होदों। लोगोसे एनएफआरआ बुंदों दि दैबाना जानाय दैमानि थाखाय रेलगारिखौ सिगाङावनो थाद'होनाय जाबायमोन। बिनिखायनो जेबो रेल खहा जायाखै एबा रावबो सुबुंनि जखम जायाखै होननानै फोरमायदों। बे लामायाव थांनाय फैनाय रेलफोरा दा सिलापाथारनिफ्राय जागोन आरो बेयावनो जोबगोन होनना फोरमायदों। मुरखंसेलेक आरो सिलापाथारनि गेजेराव हान्थिग्राफोरखौ दैदेननो थाखाय बासफोरनि बेबस्था खालामनाय जादों होनना फोरमायदों। रेल बिफाना जिल्ला खुंथाय आरो आसाम सरकारजों लोब्बा लाखिनानै जेंनानि सायाव नोजोर होनाय जाबाय थादों होननानैबो फोरमायदों।